हेलो एवरीवन नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय फिन खेबसेबो बरायहरनाय थालायबाय लोगोफोर दिनै नै जोंहानि न'नि गारि आरोना लोगोफोर साननै सानथामसो जाबाय ओमफ्राय स्टार्टआनो जायाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौनो दिनै आदाजों आंजों गहपुर टाउनाव थांनानै माने बेटारिखौ बख'ना लांसै जोङो ओमफ्राय मेकानिकनो देखायहैसिगोन ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनानै दिनैनि भिडिअखौ लाना फैनाय जालायबाय लोगोफोर थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौहाय मोजां नुयोबा नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोसे सोरबाफोर गोदानै नायदोंब्ला आरोना लोगोफोर आंनि चेनेलखौहाय लाइक एन्ड शेयार साबस्क्राइब खालामनानै होलांलायदो ना मा होनो लोगोफोर थ'दो बिदिब्ला आं भिडिअखौ जागायलांबाय थासै सल्ल' लोगोफोर लोगोफोर जोङो दायो ओंखारबोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दा 4 लाइनबो मोनफैबाय जोङो ओमफ्य दा आदाया सालायबाय आं भिडिअ एसे लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय गारिनिफ्राय बेटारि दिहुननायखौ लानाय जायासै आङो ओमफ्राय डाइरेक्ट मनायाव सोनानै लाबाय आरोना आं गेजेराव लाबाय बेटारिखौहाय ओमफ्राय जों दा नै थांगासिनो दङ 4 लाइन आरोना जा साइजखा जायगाफोराबो जा हिउ बार नांदों आरोना लोगोफोर स' गाइसमोन बेखिनियावहाय बे लामानि 4 लाइन लामानि खाथि खाला माने न' गैया आरोना एसे जानखाराव गोजासो बेनिखायनो जा मोजां आरोना भिउफोराबो आरो बारफोराबो जि सिउ मोजां बार नाङो आरोना लोगोफोर बेरायफैनो हागोन सोरबाफोर रिल्स भिडिअ ब्लग भिडिअ एलबामफोर लाफैनो हागोन आरोना बे जायगायावहाय जा मोजां बरिया आरोना लोगोफोर एकदम साफा क्लिन आरोना लोगोफोर जा मोजांखा मालाय केमेरा गिदिर थानाय मबाइल मोजांफोरा जा मोजां भिडिअ लाफैयो आरोना बे जायगायावहाय लोगोफोर नोंथांमोनाबो सोरबाफोर फैनानै भिडिअ ब्लग लाफैनो हागोन आरोना लोगोफोर थेवब्लाबो आंनि गाथिया मबाइलजों लोगोफोर नोंथांमोनजों एसे शेयार खालामनानै दिनैनि भिडिअखौ आङो देखायनो होननानै नोंथांमोनजों शेयार खालामनानै आंबो दिनै भिडिअ लाबाय आरोना लोगोफोर स' लोगोफोर जों नै दायो गहपुर टाउन हाबनोसै आरोना लोगोफोर हाबबाय जोङो ओमफ्राय दा ससे थांबावनो मोनसिगोन लोगोफोर गहपुर टाउनखौहाय ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आं मा देखायलांबाय थानो हायो लोगोफोर ओमफ्राय नै आंहा लोगोफोर गाखोनानै जि आराम थांगासिनो दं आरोना भिडिअ लालांगासिनो दङ ओमफ्राय खावलाब्ला ओंखारलायबाय आङो लोगोफोर स' लोगोफोर बिराद दुखु गोनां बाथ्रा आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोब्ला आदायाथ' हेलमेट गानदों आं हेलमेट गानाखैना लोगोफोर ओमफ्राय ट्राफिक जामावहाय माने पुलिसफोराहाय हमबाय आरोना जोंखौ ओमफ्राय हमनायनि थाखायनो आङो दुखुजोंहाय माने मोजाङै ब्लगखौ लाना फैनाय जायासै लोगोफोर ओमफ्राय टाउनखौबो देखायनो हायासै आङो बेटारि बानायहोनायखौबो आङो भिडिअबो लानो मोनासै ओमफ्राय नै जों दा सिखाव लामाजोंसो फैबाय आरोना लोगोफोर बागान गेजेरजोंसो ओमफ्राय न'आव थांगासिनो दङ जोङो दा न'आव फारसे फैफिनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेटारिखौ जोङो होबोबायसो आरोना लोगोफोर बेटारिखौ जों होबोबायसो ओमफ्राय नै जों दा थांगासिनो दङ बागान गेजेर ओमफ्राय बागानफोरानो जा मोजांखा आरोना लोगोफोर बागानफोरखौ नुबाथाय माने सुखु दुखु गासिखौबो बावगारथारो आरोना लोगोफोर जा समायना जा बरिया जाना दंखायो लोगोफोर बागाना ओमफ्राय आंबो फार्स्ट टाइम बे बागानजोंहाय फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आदायासो लाबोदों आंखौ ओरैनोथ' बेलेग साइडनि बागानफोरावहाय आं बेरायखांबाय आरोना ओमफ्राय बे लाइननि लामाजोंहाय आं दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बागान बारि ग्रोम एकदम बिफां लाइफां बागान सारि जा समायनाखा लोगोफोर एकदम बेफोरबायदि नुबाथाय आं माने भिडिअ बानायनो मोसानो रिल्स बानायनो जा गोसो जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय नाथाय बेफोरबायदि बानायफैनो थाखाय माने आंहा समान थोआ आरोना लोगोफोर न'आव बिराद खामानि थायोना लोगोफोर मिजि बिराद खामानि थायो ओमफ्राय नै दा थांगासिनो दङ जोङो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना माबायदि नुखो बेफोरबायदि बागानखौ नुनानै कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर स' लोगोफोर लाइफआव फार्स्ट टाइम आरोना लोगोफोर हेलमेट गानैनि थाखाय हमजानाया आदाया गानबाय ओमफ्राय आं गानासै डाबल जिहेथु गाननो खिथाखायो नालाय लोगोफोर ओमफ्राय लानाबो फैफानाय जायासै आरोना लोगोफोर हेलमेटखौहाय आङो ओमफ्राय बिदिनो फैबाय हमनाय नङा साननानै स' लोगोफोर नै दायो बेटारिखौ लगायखांबाय आरोना लोगोफोर बेटारिखौ लगायखांबाय नै
बेनो आरोना जोंहानि गारि लोगोफोर बेनो जोंहानि गारि हेल' लोगोफोर जोंना बेटारि बानायहैनाया जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय गारियावबो लगायबाय जोङो बेटारिखौहाय बेटारि लगायनानै ट्राइबो खालामबाय सालायनायबायबो स्टार्टबो खालामबाय ओमफ्राय गारिया जाबाय आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआवहाय थाबैनो लोगो मोनफिनगोन बिदिब्ला बाय बाय लोगोफोर